굿. 네, 잡 친절해. 스톱. आखाइखौ ओरै खालाम ओरै ओरै बाहाय आसियाव रोदा दंजोबोमोन आं मोनफ्रोमबो आसियाव जाहाथे बे आसिनि रोदाफ्रा आखाइनि रोदाफ्रा गोख्रों जायो बेखायनो ओरै खालामनांगौ डाउन दानिया बे ब्यामखौबो आङो खेबखाजोब्बाय बियोब्लानो हरगोन आरोखि मोनबा रोखोम खालामखाबाय आं आच्छा दे आच्छा र' दा सार फोनांनायखौ बानायफिननोसै दे बावनो बावदो दे बिदा बाथि होननायखौ मा बानायहोदोंमोन एक्सारसाइसखौ आरोखि औ बेथ' बे मोनसे थांबाय बावलाजोबोलै आंहा खर'आवनो र'